लोगोफोर खुलुमबाय। आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआनो जाहैबाय अरुंधति स्किमनि सोमोन्दै। जाय बिथांमोना हाबा जागोन बिथांमोननि थाखाय से तला सना होनाय जागोन। बे स्किमखौ मोननो थाखाय मा क्राइटेरिया एबा एलिजिबिलिटि नांगौ, सोर मोनगोन, माब्रै मोनगोन, बिनि सोमोन्दै जों दिनै रायलायगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय, नोंथांमोना अब्लानो बुजिगोन। भिडिअखौ जागायनायनि सिगां जुदि नोंथाङा आंनि एडभान्स बड'लेण्ड इउटुब चेनेलाव गोदानबा अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। साबस्क्राइब खालामनो थाखाय नैबेहाय साबस्क्राइब बटन गोजा नुखागोन। लोगोसे साइडआव बेल आइकन फैबा बेलाव थुनानै अलाव होनानै ला, जाहाथे आं हगारनाय भिडिअआ नोंथांनियाव बयनिख्रुइबो सिगांसिन नटिफिकेसन थाङो। आं बिदिनो गोदान साख्रिनि आपडेट, स्किमफोरनि आपडेट होयो। नोंथांमोना बेखौ नायनानै लाब खालामनो हायो। थ' जों दानिया भिडिअखौ जागायदिनि। बे स्किमनि मुङा जाहैबाय अरुंधति गल्ड स्किम। बे स्किमखौ जाय बिथांमोना हाबा जागोन बे बिथांमोननि थाखाय 1 तला सना होनाय जागोन, बिदि होननानै जोंनि आसामनि गभर्नरा 2014 इलेक्सननि मानिफेस्ट' एबा एजेन्डायावनो लाखादोंमोन। बेखौ फाइनालि दा जोंनि आसाम गभर्नमेन्टआ लन्च खालामबाय। बेखौ सोर मोनगोन बिनि सोमोन्दै, माब्रैबा मोनगोन बिनि सोमोन्दैनो जों दिनै रायलायगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय। बे स्किमखौ मोननो थाखाय सोर मोनगोन आरो मा खालामनांगोन बिनि सोमोन्दै जों बे भिडिअनि गेजेरजों रायलायगोन। बे स्किमखौ मोननो थाखाय गिबियावनो जोङो स्पेसियेल मेरिट रुल 1954 नि बायदि बिनि आन्डारनि गाइडलाइनफोर बायदि, कर्टनि प्रसिडिउर्सफोर बायदि सोलिनांगोन एबा कर्टफोरनिफ्राय मेरिट सार्टिफिकेट मोनगोन। बेफोरनिफ्राय एप्लाइ खालामबानो बे स्पेसियेल मेरिट रुल्स 1954 नि आयेन बायदिनो जों बे सना 1 तलाखौ मोननो हागोन। बेयाव होनाय दंखायो स्किमनि नामा अरुंधति गल्ड स्किम। बेखौ लन्च खालामदोंमोन 6 फेब्रुवारि 2019आवनो हिमन्त बिश्व शर्मा खालामदोंमोन। बिनि स्टार्टिं एप्लाइ डेटआ जाहैगोन नै 20 जानुवारि 2020निफ्राय स्टार्ट जागोन। सोर मोनगोन बेनिफिसारि अल EWS बिथांमोनानो मोननो हागोन, माने इक'नमिकेलि बेकवार्ड ससाइटि बिथांमोना मोननो हागोन। बेयाव नै स्किम कस्ट अफ स्किम 30 crore बाजेट खालामदों। अबजेक्टिभआ जादों नै टु प्रभाइड 1 तला गल्ड प्रभाइड खालामनायनि। सोर मोनगोन बिनि सोमोन्दै जों गाहायाव रायलायदिनि। फेमिलि नैबेयाव इउर फेमिलि एनुवेल इनकाम शुड बी आप टु 5 लाख रुपिस होननाय दं बेयाव। बे स्किमखौ मोननो थाखाय जाय हाबा जागोन बिथांमोननि फेमिलि इनकामा 5 लाखसिम जाहैनांगोन। 5 लाखसिम, 5 लाखनि गोजौआवबा मोननाय नङा, 5 लाखनि गाहायाव जानांगोन, अब्लानो मोननो हागोन। आरो जाय हिन्जावसाया हाबा जागोन बिनि बैसोआ 18 बोसोर जानाय जाथारनांगोन, अब्लासो बे स्किमखौ मोननो हागोन। आरो हौवानि बैसोआ 21 इयार्स जानांगोन, अब्लासो मोननो हागोन। सरकारा बेखौ थोंजोङै जेनेबा 1 तला गल्ड होनाय नङा, नोंनो फैसा हिसाबैसो 30,000 फैसा हरगोन। आरो जाय हिन्जावसाया हाबा जागोन एबा हौवासाया हाबा जागोन बे 10 पास जाथारनाय जानांगोन। आरो जाय आदिबासि एबा टिट गार्डेन्स ट्राइबेलफोर बिथांमोना 10 पास नांलायनाय नङा। बिथांमोना 18 बोसोरा 21 इयार्स जाबानो बे स्किमखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेयाव होनाय दंखायो नै एप्लिकेसन शुड बी सिटिजेन अफ आसाम। बे जाय एप्लाइ खालामगोन एप्लिकेन्टआ आसामनि जानांगोन। बेयाव होनाय दंखायो नै हाबा जानायनि बोसोरसेनि गेजेराव एप्लाइ खालामनांगोन, होमबासो बे स्किमखौ मोननो हागोन। आरो बे स्किमखौ जेन'बा बे फैसाखौ सोर होगोन? स्टेट गभर्नमेन्टआनो बे फैसाखौ हरगोन। बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय मा डकुमेन्ट्स नांगौ बिनि सोमोन्दै जों रायलायगोन। बेखौ एप्लाइ खालामनो थाखायनो एप्लिकेसन फ्रम प्रेसक्राइब फर्मेट नांगोन, जेन'बा रेसिडेन्ट सार्टिफिकेट बै कास्ट हाउसफ्रानो जागोन। आइडेन्टि कार्ड प्रुफ नांगोन नै पेन कार्ड, आधार कार्ड, माखौ होयो ड्राइभिं लाइसेन्स, भटार कार्ड, बेफोरनो जागोन। आरो एड्रेस प्रुफआव नै आधार कार्ड, अफिसियेल पासपर्ट, इउटिलिटि बिल, प्रपार्टि टेक्स बिल, etc बायदि मेरिट इनभिटेसनबो नांगोन। मेरिट सार्टिफिकेटबो नांगोन। मेरिट सार्टिफिकेटखौ बबेहाय मोनो नोंथांमोना बेखौ कर्टआव बानायबानो मोनगोन। आरो दस्रायावबो होयो, ससाइटियावबो होयो बेफोरखौ। आरो नै
बेंक एकाउन्टआ जयेन्ट एकाउन्ट जानांगोन हौवाजों हिन्जावजों। इनकाम सार्टिफिकेट नांगोन। इनकाम सार्टिफिकेटखौथ' नोंथांमोना मोनथिखाबाय। 5 लाखसनि गाहायाव जानांगोन। 5 लाखसिम जाहैनांगोन। आरो नै जयेन्ट फट'ग्राफ अफ मेरिड कापोलनि फट'ग्राफ नांगोन आरो। बेखौ अनलाइनबो बानायनो हागोन नोंथांमोना। अनलाइनबो आरो बे स्किमखौ अफलाइनबो खालामनो हागोन। बेयाव नै लिरनाय दंखायो। जुदि नोंथांमोना माबाफोर बुजियाखैबा एप्लाइ खालामनो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव बुंहरनो हागोन। बे स्किमनि मेन थांखियानो जाहैबाय उन्दै बैसोआव हाबा जानायखौ होबथानाय जेन'बा, आरो जायनि न'खराव सना रुफा हरनो हाया बिसोरनि थाखायबो हेल्प खालामनाय। नोंथांमोना उन्दै बैसोआवनो हाबा जानो नाङा आरो 10 पास खालामथार बे स्किमखौ मोननो थाखाय। उन्दै बैसोआव हाबा दाजा आरो मोजाङै क्लास 10खौ पास खालामथार, अब्लानो बे स्किमखौ मोननो हागोन। नोंथांमोना बुजियाखैबा भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै सोंहरनो हागोन। आरो माबोरै एप्लाइ खालामो बिनि सोमोन्दै मोनथिनोबा नोंथांमोनाबो कमेन्टआव सोंनो हागोन। आरो आं बेखौ 20 फेब्रुवारिनिफ्राय अनलाइना स्टार्टिं जागोन, बेखौ भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो खोन्थागोन। नोंथांमोना बोरै एप्लाइ खालामनांगौ बिनि सोमोन्दै मोनथिनो थाखाय आं 20 फेब्रुवारियाव हगारगोन। नोंथांमोना आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय, जाहाथे उनाव आं हगारबा नोंथांमोना नुनो हायो। दिनैनि भिडिअ एसेनोसै। थेंक इउ।